एसां गोजौ गाखोलांनांगौ नै वाव गोलोमलायबाय तामाम गरम आरो रोंबावोसो गोजौ थांनो हनै इसोर थांबाय थादों Hey guys, welcome back to a new vlog. So दिनै आं हाजो बेरायनो फैदों ओमफ्राय माने आंनि आरो गोदान गामि बेयाव जागोन आरो ना स' बेवहाय शिफ्ट जाफैनाया आरो मास मोनसेसो नांगोन आरो ना मास मोनसेसोनि उनावहाय बेयाव थाबायगोन स' हाजो सायावहाय नोंथांमोनखौ देखायगोन हाजोखौ गामिखौ मोनहैस'वाखैना ना जों गोजौ वाह ओइ खिना गुट्टाय माबा टाउन नुहुरजोबो आरो ना बिखिना माबा फरेस्ट एरिया मा बुङो 9 माइल सेरफेब केम्पनि बेफोरो स' आं थांगोन बिथिं बिदिहाय गोजौ माबा आरो मोनसे गाखोनांगौ बिनि उनाव मोनगोन जाहा जेराव न' बानायगोन स' नायलांबाय थादों नोंथांमोना गार्डनफोरनि टेनसन गैया बै हाजो बे हाजोखौ बारनांगोन बे हाजोआव गोजौ गाखोनानै ओरै बारनांगोन आरो तामाम सान्दुं स' गाइस आरोबाव मोनसे गोजौ गाखोगासिनो आरो नै स' बेखौ गाखोखांबासो मोनसिगोन ओरैबायदि गोजौ ना गुटाय माबा आं गुवाहाटि सिटिखौ नुजोबखायो नोंथांमोनखौ देखायगोन र' गोजौ थांना लाग्रोनो फैयै मोनबाय लास्ट गोजौआवहाय जास्ट गोलोमजोब्बाय सान्दुंआबो थिं थिं होदो हाजोआवहाय दैलि आप डाउन खालामबाय थानाया गोरलै नङा स' मानसि रानलायलायगोन माथो बिदिबाना देन्जार गोजौ मोनफैबाय आं स' नोंथांमोना साननानै नाय बे हाजोनिफ्राय गुटाय गुवाहाटि सिटिखौ नुयो बेसेबां गोजौ बे पान्जाबारि टाउना बे बै नुहुरना गुफुर बे बुरलुंबुथुर स' ओइथिंहाय माबाया आरो ना टाउन सिटिया मेन गुवाहाटि सिटिया बेनिफ्राय माबाखौ नुहुरो टिभि सेन्टार स' माबा ओइथिं गुफुर जोमै खारदों नालाय बेनिखौ नुवाखै ससे थांबानो जोमै मोनसिगौमोन ना बेफोर सब पान्जाबारि बेफोरो बे हाजोखौ बारबानो बुरलुंबुथुर मोनो आरो ना तामाम गोलोमबाय नै आखाया दै
बे गोजौआव इलाय बेखिना जावनाय दोङो ना बेवहाय बानायगोन न'खौ स' नोंथांमोनखौ न'आ जाबोला बेयाव थाफैबा देखायनोसै स' दिनै भिडिअ' बिसोरनोसै थेंक इउ फर वाचिं